25 जानुवारि गोथार बाथौ सान बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो गाबोन गोथार बाथौ सान आङो गिबियावनो गासै बाथौ सिबियारि बर' रायजो राजा आरो गासै बर' माहारिनिसिम गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। जों बयबो मिथिगौ बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम आरो बे धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों गोलाव सम बर' माहारिया दिनै हान्थिबोबाय। नंगौ बर'आ गुबुन गुबुन धोरोमाव दङ, सम आरो थासारियाव जों गुबुन गुबुन धोरोम लानानै संसार जानायनि बर' माहारि गायसननायनि थाखाय हाबा मावदों, समाज दानायनि थाखाय हाबा मावदों। नाथाय जोङो बेफोर बाथ्राखौ गोग्गानांगोन जे आसाम सरकार आरो भारत सरकारनि गनायथि मोननायनि गेजेरजों बाथौ धोरोमनि जि फालिनाय बा आसार खान्थिनि गेजेरजों दिनै मोनसे बाथौ सान हिसाबै फालिनो थाखाय मोनसे खाबु मोनदों। आरो बे मोनबा फोरबोनि अनगायैबो गोथार बाथौ सानाव गासै बाथौ सिबियारिफोरा गाजा गोमजायै आसार खान्थिनि बाथ्रा, समाज दानायनि बाथ्रा, समाजखौ गोग्गो थासारि लानायनि बाथ्रा आरो आध्यात्मिक धोरोमारि सान्थौ सानस्रिनि गेजेरजों गोदान जोलैखौ जाहाथे मोजाङै आखल आखु दाना होनो हायो। समाजाव सोलिनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय, दायना दायनि, जौ जुवा, ड्राग्स आरो समाज बेरेखा हाबाफारिफोरखौ धोरोमनि सान्थौ सानस्रि आसार खान्थिनि गेजेरजों गैया खालामनानै गोग्गो आरो सोद्रोम गोनां समाज दानायानो बयबो धोरोमनि मोनसे निति होननानै आं सानो। आरो बाथौ धोरोमा बे बिथिङाव मैखोमै रल लादों आरो हाबा मावगासिनो दङ, जायनि थाखाय दिनै बर' हारियाव मोनसे सोदांनाय, मोनसे गुस्लायनाय आरो मोनसे साखोन सिखोन समाज हिसाबै गायसननो थाखाय दिनै जोङो लामा मोनदों आरो बेयो जाफुंसार जानायनि थाखाय मोनसे महर मोनदों। आं बेखायनो मिजिंथियो गोथार बाथौ साननि गेजेरजों गासै बर' सुबुंनि थांना थानायनि जिउआव मोनसे परिबर्तन, सोलायनाय थासारि फैगोन होननानै आं मिजिंथिबाय। जिहेतु दिनै मनेस्वर दैमारिनि हाबायावहाय 4,000निबो बांसिन आलासि हांख्रायनायनि बिथाङा पारमिसन मोनदों। नाथाय गाबोन गोथार बाथौ सानाव क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय 50 साल' सिबियारि थांनो हागोन होननानै पारमिसन होनाय जादों। बे बायदियाव मा बुंनो? बेयाव जि कभिड थासारिनि थाखाय SOP बानायदों, दा बे SOPखौ बयबो मानिनानै सोलिनांगौ। नाथाय मानसि बाहागो लानायनि बेलायाव बेबायदि फारागथि थानो नाङा आरो जोङो जेराव जेरै बाहागो लाया मानो, बबेबा जोङो 1,000 बा 200, 500 बा 4,000, 5,000बो बाहागो लानो गोनां जानो हानाय। नाथाय बिनि बेलायाव बाहागो लागिरिफ्रा मास्क गाननानै, सेनिटाइज लानानै सांग्रांथि लानाय हाबाफारिखौ मावनांगोन आरो लोगोसेयैनो कभिडजों जोङो थांना थानो थाखाय जुजिनांगोन आरो प्रसासननिफ्रायबो जाहाथे बेबायदि माने बादा होलायनायनि परिबेस जाहाथे फैनो नाङा। प्रसासना गासै हाबाफारिफोरखौनो एखे रोखोमै नोजोर होनानै बयनिबो मान मर्यादा, बयनिबो आबेग अनुभूति, बे सेन्टिमेन्ट इमसनखौ नायनानै इकुवेलि बयखौबो नायनांगोन। आं बेखायनो मिजिंथियो जे बाथौ साननि हाबाफारियानो जा बा गोथार जुलिनि हाबाफारियानो जा, जों बयबो प्रसासननि नेमखान्थिखौ मानिनायजों लोगोसे गोरोबलायनानै आरो प्रसासनाबो माखासे हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंनायनि थाखाय बिथांमोनाबो खाबु होनांगोन आरो जों जाहाथे बिनि गेजेरजों रावबो नोरजिया जाया बा बेमाराव जों गोलैनो गोनां जाया। गोजोन्थों। मनेस्वर दैमारिनि दिनै गोथार जुलि नोंथाङा नुजाथिनाय बे बेलायाव नोंथाङा माबायदि मोन्दांथि मोनदों? मनेस्वर दैमारि बर' हारिनि सासे मैखोम मेंनो रोङै सासे मावथि आरो दैदेनगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि। गोलाव सम बिथाङा एबसुआव हाबा मावदों। सोमावसारनायनि थासारियावनो जा, जोंनि मेल मिटिं बायदिसिना थासारियाव बिथाङा जुजिबोदों आरो दिनै बिथांनि गोथार जुलिनि सान, बाथौ धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजों आफा इसोर बोराइ बाथौनि आशीर्बाद लानानै, बोर लानानै बिथांनि हाबाया सोलिगासिनो दङ। जोङो गिबियावनो बे गोथार जुलिनि दरा गोदान आरो खैना गोदान मनेस्वर दैमारि आरो सम्पा बसुमतारी सानैखौबो जों बरायदों। आफा इसोरनियाव आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जि गोथार जुलि आरो उननि संसार जानो गोनां समा गोजोन आरो सान्थि गोरोबलायनायनि गेजेरजों जाहाथे बारलाङो आरो फैबाय थानाय समाव बर' हारिनि, बर' समाजनि थाखाय आरो गासै सुबुं माहारिनि थाखाय जाहाथे मोजां हाबा मावनो हायो, बेनि थाखायबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों। जोङो बयबो मिजिं दङमोन जे सानसे नङा सानसे
मनेस्वर दैमारि बिथांनि गोथार जुलि जागोन आरो मोजां समाव मोजां थासारियाव बिथांनि हाबाया जालांगोन आरो बिथांनि मिजिंथिनाय बिथांनि आसा बायदियैनो दिनै बे हाबाया जालांबाय आरो बे जोंनि थाखाय बयनिबो थाखाय मोनसे गोजोनथावना रादाब होननानै जोङो बुङो मिजिंथिबाय जे बे हाबानि जे हाबाफारि गासै हाबाफारिया गाजा गोमजायै